যতন खुलुमबायखा फाइनाय 14 तारिख नभेम्बर सारा त्रिपुरा गोदालैनो जोंनि बुबाग्राबाय दागेजाक कायसा कतर चबा हंनाय 3 चार्टर ऑफ डिमांड नो तैगै 125 amendment दाइति पास माख्लायनाय बीसी इलेक्शन दाइति कन्डाक्ट माख्लायनाय तैबो त्रिपुरा साया कतसिनि बाङै बिलाय नांमानि मनो दाइति के इमप्लीमेंट माखायनाय ओ तीनटा दाबिनो तैगै सारा त्रिपुरा गोनाङैनो जोंनि त्रिपुरा मथाबाय जत ब्लक कायसा कतर डेपुटेशन खालायजानाय हानि बाङै ओ जागाव हास्तेनि जत लुकुरoknoh आं खरकसा त्रिपुरा मथानि वारियर उङै निरoknoh जत त्रिपुरा मथा TWF YTF जतनो जोंनि त्रिपुरासानि बेटार फ्यूचर नि बागै जोंनि त्रिपुरासानि थिनां साल गाहाम अंनानि बागै जोंनि राइट्स न मानानि बागै जों ओ सालसा दिनो जे साखेफानो जों जोंनि ओ सभाव पार्टिसिपेट माख्लायलायने जों जतनो साइमानो जोंनि बीसी इलेक्शन अंयानि बागै लाइ थांनाय 5 बोसोर कावै थांखा बीसी इलेक्शन अंया गोबांमा जोंनि फाइनेंस कमिशन नि गाइडलाइन मुताबिक जे रिप्रेजेंटेटिव तंनाय रक बर प्रपोजल मार होनाय प्रपोजल रखि सिरां मानाय अमा हाके जों गोबांमा जोंनि विलेज लेवल दिफ्राय बुङै दंखा बीसी इलेक्शन जों मायानि बागै जोंनि जनप्रतिनिधि करिंखा जनप्रतिनिधि करिङै जों प्रपोजल रक सांलाय मायांखा और जागा सुदु त्रिपुरा मथासिमि लस संया बीजेपी खायनिबो लस संखा नेनि कांग्रेस खायनिबो सीपीएम खायनिबो समस्त त्रिपुरा सारक जोंनि अधिकार न माया ngै मातंखा गामि आमसायाव तंनाय दं बीसी इलेक्शन करिनि बागै प्रॉपर PMAY नग मायांखा नेनि रेगा सामं गाहामखे ताङै मायांखा 15 फाइनेंस कमिशन नि रां मायांखा बत्रंनो जों जोंनि अधिकार न मालायनायनि बागै ओ सालो जे फानो जों 14 तारिखआव थांलायनायनि नाम तैबो जोंनि 125 amendment मा खांगे जोंनि एडिसिनि जे ताबक सिस्टेम तंमानि रक चेंज अंगै थांनाय जोंनि फान्ड डाइरेक्ट फायै थांनाय हानि बाङै जोंनि महाराजानि नेतृत्वे जों दिल्ली रावबो मीटिंग खायखा 125 amendment चालु खायनायनि बागै जत सिक्स शिड्यूल नि लीडर्स रंनो तै महाराजानि नेतृत्वे गे बनो जों ताबक 14 तारिखआव बनो जों केंद्र सरकार राज्य सरकार जतनि मननो मैतो खायलायनायनि बागै दाइति बनो इमप्लीमेंट खायरनानि बागै जों बुबाग्रा बाय दागेजाक ओ सालसानि जोंनि चबा जों जेसा खेफानो सक्सेस माख्लायलायने जों अमनो सक्सेस खायखांखेसि जोंनि अधिकार दाइति मानाय जों जतनो अंक्लाव हंखे सालाय दङ जे जोंनि सामं जाया माया अमाहाय रखि अम दाइति जों सारनानि बागै खाबाक्सा सागबाक्सा तेबो फांकतरखे जों ओ चबानो मासारलायने गाहायनि बाङै आं ते ककबां साया हायने हाय जत जोंनि त्रिपुरा मथा वारियर TWF वारियर्स YTF वारियर्स गामि आमसायनि जत नगाना गिनि ताखौ बुखुंनो ओ जिनिसनो निरक्तैबो गाहाम खि सायमानाय सावै कबगै जोंनि राइट्सनि बागै ओ 14 तारिखआव जत ब्लकआव डेपुटेशन खायनानि बागै जत लुकुरoknoh आं कबक खुलुमखा।